हेलो एवरीवन गुड मर्निं बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै आं फुंजा हानजा माने एकदम संनानै लाखाबाय आरोना दिनै दालि जल ओमफ्राय नै बेवहाय ओंखाम ओमफ्राय बेखौ आङो फ्रेस दा फुख्ल'नानै होनोसै आरो दालि ओंख्रियाव लोगोफोर नै सामब्रामाबो बेबायदि देरबाय बेखौ माने आङो जेराव सान्दुं नाङो बेवहाय बोथ्रोद होना होयो आरोना दा देरदों आरो दुन्दिया देरि नङा लोगोफोर बेखौनो आं दालि ओंख्रियाव होनोसै आरो गोथाव जानायनि ओमफ्राय नै नायदोलाय लोगोफोर नाखौ मोनबोलायबाय आरो आङो फिथिख्रि गोजा माने खाथिनि दाखालि हरनाय बेवायानो हरलायबाय आरोना नै मोनबोलायबाय लाजिनोसो ओंखारलायलांबाय आंबा मा हरफिननो हायो हरथावथ' जेबो गैया र' नायनि उनाव ओमफ्राय नै थाजा आरोना नाया आं बेखौ सायना लाग्रोनोसै ओमफ्राय दालिथ' ओंख्रि बानायखाबाय मैथाजों जागोन आरोना आं बेखौ ओमफ्राय गथ'फोरनो फ्राय एवना होनोसै बेनो जानाय बेनो जायो गथ'फोरनिया आरो लोगोसेनो दंबावो नै बेवहाय खांख्रायाबो दा बिराद मेलेम जाबाय दा संगोन आरोना आङो बेखौबो माजों संनाय जागोन आं बेखौ बुंथ'नो हाला जिखुनु आङो बेखौ गोथाङै दोनगोन आरोना बाल्थिङाव दोनना लानोसै ओमफ्राय आं दिनै बेखौ जागोन मैथाजों लोगोफोर दा आंनि दुन्दिया गोरलैखौ फुख्ल'नानैहाय होबाय आरोना सामब्राम बिलाइबो ओमफ्राय दुन्दिया गोरलैबो टेस्टि जाबाय साखि खांलायबावबायसो आरो आङो ना टेस्टि जाथारबाय ओंख्रिया लोगोसेनो ओंखामाबो जाखाबाय आरोना आंना मोनखाबाय ओंखाम ओंख्रि फोमोनखांनानै आं नाखौबो एकदम साफा खालामनानै लाखाजोब्बाय मानो होनब्ला आङो माने नैबेवहायसो हुद्रुदनानै लादोंथ' ओमफ्राय माने बिगुरा बांद्राय मोजाङै खारजोबासै आरो एसे थाबाय दा आङो बेखौ बाहागो मोननै खालामदों नोंथांमोनाथ' नुखाबाय नैबे ओरै साइडनिखौहाय आङो दा मैथाजों जागोन ओमफ्रायहाय गथ'फोरनो फ्राय खालामना होगोन ओमफ्राय माखासे बाथोन जागोन आरोना बे साइडनिया आं बेखौ फोराननानै लानोसै आरोना जोबोद मोजाङै फोराननानै लानोसै लोगोफोर मानो होनब्ला बेवाया अननानै हरनाय आं बेखौ आदरै जागोन आरोना लोगोफोर सिगांनियाबो एसे दंबावो गोराना ओमफ्राय बेखौबो आं गोरान खालामनानै उनावहाय जानोसै आरोना थास' बिथ'रिफोरजों दा नै आङो होख्लायखाबायबो आरोना नैखौ आङो फ्राय एवबाय नाखौहाय नै लोगोफोर दांलायबावबायसो आरोना बेखौ आङो मैथायाव होसननोसै खावसे होसननोसै खावसे दोनसै ओमफ्राय नैबे बाथोननि थाखाय माने आङो संख्रि होआखैमोन नालाय संख्रि सारना लाबाय आं बे बाथोननि थाखाय ओमफ्राय नैबावहाय ना खावै ओमफ्राय ना फिथिख्रि दं आरो सिङाव माने बाबाया जोंना ना खावै जानो होनायखाय ना खावैखौ आं फ्राय खालामबाय आरोना उन्दैयाथ' जायानो फिसाजोआ ओमफ्राय नै आंना मैथाया ओरै रेडि जानानै दङ फाख्रा सिख्रा जाबाय आरोना मैथाया बे मैथाया फांनैसोल' ओमफ्राय नैबे गोजायाबो फांनै दं आरोना ओमफ्राय आं हारसिंसो जानाय जाखागोन नालाय दा आङो मोननैखौबो मिक्स खालामना संसै आरो बेबो माने फिथाइ लाबाय नै फिथाइ लाबाय बेबो ओमफ्राय बेबो फिथाइ लाबाय आरोना बोरो नै फिथाइ लाबाय मैथाया बेखौ संनानै जानोसै लोगोफोर दा आं जाखां लोंखां एकदम बाजाराव थांनो ओंखारनाया लेट जाबाय आरोना बाजाराव थांनो थाखायनो माने आं थाब मावदोंमोन खामानिखौ ओमफ्राय अब्लाबो आङो ओंखारख'नो हायासै आरोना खामानिनि थाखायनो ओमफ्राय दा नै 11ता जालायबाय सानजौबाय मैगं थाइगंफोरा एकदम सेरें बेरें जाखासिगोन आरोना अब्लाबो थांसै मा मोनो नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय बाजाराव थांनो ओंखारनायाबो माने थाबायै डन बस्क' खाथियावसो मोन्दों आरोना नै बियो डन बस्क' स्कुल बियो इंलिस मिडियाम बे डन बस्क' सेरजोंनो आं दा थांगासिनो दङ लोगोफोर आरो रावबो लोगोखौनो मोनदेरफायासै हारसिंसो थांनांबाय आरोना बिदिनो जायो सम बांसिन आरो आं हारसिंसो बाजार खालामखासै लोगोफोर अबावथो लोगो मोनबाय थानो नङा होनबा ओमफ्राय नै मेन रड मोननाय लोगो लोगो लिप सान्थि थांनो हाबाय आरोना दहायथ' आरो बारल' बुल्ल'सोमोन ओमफ्राय नै थाङै थांगासिनो आरोना आङो ओमफ्राय दा नै फ्लाइअभार मोनबाय आरोना नैबे ब्रिज बेयो माने बाजार मोननायनि सिगां आरोना ओमफ्राय बाजारा जाहैबाय जोंनिया पुलिस थाना खाथियाव लोगोफोर दा नोंथांमोननो दिन्थिनो हायोब्ला माने आंबो बाजारखौ एसे शेयार खालामना होगोन आं मा बाजार खालामनाय जायो नायदो नै एसे ओरैबो हरैबो दिन्थिबाय आरोना आङो नोंथांमोननि थाखाय जोबोद सान्दुं गोसा आरोना दिनैबो
अब्लाबो थांनांगौ नालाय थांबाय आरो लोगोफोर उफाय गैया मा खालामनो नै दा माने नैबावहाय बाजारखाय माने भिर जायो गारिफ्रा थाथ'लायबाय आरोना जों दसे पुलिस पइन्ट मोनथारसिगोन लोगोफोर बाजारखौहाय एकदम बाजार खाथिसिम लांनोसै होननानै लांबाय आरोना ओमफ्राय नै बेवहाय नुनो मोनबाय आङो बिबार आरोना बिबार बायग्रा नालाय गायग्रा नालाय नायलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नायनानै आङो पिटुनियाखौ लाबाय आरोना बिराद दाम गोसा ओंखायनो आङो पिटुनियाखौ 10 थाखा खरि लानानै फैबाय आरो लोगोफोर दा सफैफिनलायबाय नै आं न'आवहाय ओमफ्राय मा बुस्थु लाबोखो नोंथांमोनजों शेयार खालामसै नै आं जालदा फुरा बेग मोनसे लाना फैबाय आरोना आं मैगंखौ मा मैगंखौ खिथानोसै नैबेवहाय दङ लाफा ओमफ्राय नैबे जोगोनार मिथिया नैबेयाव दङ नारिखल बानलु ओमफ्राय नै लाइ मुथासे ओमफ्राय मुला ओमफ्राय फान्थाव नै सबाय बिमा आरो ओमफ्राय मा दंबावोमोनलाय नैबेवहाय दङ सामब्राम गुफुर बेखिनि लोगोफोर आरो दंबावो र' ओमफ्राय नैबेयाव दंबावो एखमबा गोसोखांबा जानो लुगैयो लोगोफोर ओंखायनो आङो नै सुङा पापर लाबोदों आरोना सुङा पापर बे ओमफ्रायहाय बुट पवासे लाबोबाय ओमफ्राय नै बिस्किट मोनसे साजों जानो ओमफ्राय लोगोफोर नै बे पिटुनिया फुल आरोना आं बेखौ मोनसेयाव 10 थाखा खरि लाबोबाय एकदम खमायबाबो माने जाया आरोना हरा आं फांसेयाव थाइबा खरि लादो होनना बुंदोंमोन लायासै ओमफ्राय दा गायथारनांगौबो जाहैबाय नालाय आरो आं गायनोबो लुगैखायो थ' बेखायनो लानानै फैबाय आरो मोननै बारा मोनबाय आं बेवहाय 12था लाबोबाय 1 थाखानि 10था ओमफ्राय मोननै फ्रि आरो बेखिनि आं बे बाल्थिङाव दोनथ'नोसै ओमफ्राय नै आंना नाया आराम राननानै थाबाय आरोना माने आङो बाजाराव थांनायनि सिगांनो फोरानखादोंमोन थ' आराम राननानै थाबाय सान्दुंबो दङ नालाय बेखौ आङो बोखाजोब्बाय आरो बोखानानै दा आं होफिनबाय रानबावथोंसै आरोबाव जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय